थांनाय 2020 मायथाइनिफ्राय नै दानि 2022 मायथाइसिम जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि उपिपिएलआ जोङो गोबां माखासे हाबाफारिफोर जों मावबोगासिनो दङ। बिटिआर सरकारनि गेजेरजों 14 नं चिरां दुवार इउपिपिएल दोलोआ मा मा हाबा मावनो हाखो, बियाबाव बेखौ गुवारै फोरमायदों 14 नं चिरां दुवार इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि बिथाङा। थांनाय 2020 इं मायथाइनिफ्राय 2022 इं मायथाइसिम ब्लकनि दैदेननायाव गोबां खामानि मावनायखौ मिथिहोदों 14 नं चिरां दुवार इउपिपिएल दोलोआ। बेबायदिनो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय गासै मोन 76 जौगाखांनायनि खामानि मोनफुंनो हानायखौ मिथिहोदों। रायजोफोरनो सरकारनि बायदि बायदि मुवा बेसाद राननाया सोलिगासिनो आरो इयुनावबो सोलिबाय थागोन। लोगोसे बेबायदिनो दाब दाब जायगायाव लाइमोनफोरखौ जौगाहोनाय आरो गुनगोनां सोलोंथाइ लाहोनायनि थांखिजों गोदानै फरायसालि, स्टेडियाम गायसननाय हाबा मावनायफोराबो दासान्दि सोलिगासिनो दं होननानै फोरमायदों 14 नं चिरां दुवार इउपिपिएल दोलोआ। दिनैहाय जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि उपिपिएलनि बानजायनायाव जों मोनसे खौरांगिरि मेल लादों। बे खौरांगिरि मेल लानायनि गुबै खार'नानो जागोन जे जोङो थांनाय 2020 मायथाइनिफ्राय नै दानि 2022 मायथाइसिम जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि उपिपिएलआ जोङो गोबां माखासे हाबाफारिफोर जों मावबोगासिनो दङ। आरो बे हाबाफारिनि गेजेराव जोंहा जोंनि सरकारनिफ्राय जों गोबां माखासे जौगाखांनायनि जे हाबाफारिफोर जों बेखौ मावफुंगासिनो दङ। आरो दिनैहाय जोङो सरकाराव थानाय लेखानो बा सरकाराव थानाय लोगो लोगोनो रायजोफोरनि गांनाय उखैनाय बेफोरखौ सुफुंनांगौनि दायथ'आ जोंनि आखायाव थानाय हिसाबै दा रायजो राजाफोरनिफ्राय माखासे एसे एनै सोंनाय फिननाया जायाखै नङा जादों। दा बेहाय मोननाय मोनैखौ लानानै, मावनो हानाय मावनो हायैखौ लानानै जोंनि गेजेराव बे एसे सोंलायलायनायखौ जोङो मोनदांबाय थादों। दा बेफोरखौ लानानै जोङो ब्लक कमिटिनिफ्राय जों मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों जोङो रायजो राजाफोरनिसिम मोनसे फोरमायनो लुबैदों। दा बे हाबाफारियावनो जोंहा बाहागो लानो हादों जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि उपिपिएलनि गाहाय नेहाथारि जोंहा निखिल बरगयारि बिथां, जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि उपिपिएलनिनो जोंहा इयुथनि आफादगिरि जोंहा महन्त नार्जारि बिथां, गाहाय नेहाथारि जोंहा यादब दाहाल बिथां, गाहाय नेहाथारि जोंहा खोदोम बसुमतारि बिथां, आइजो गांखंनि आफादगिरि जोंहा हेमा बसुमतारि बिथां आरो गाहाय नेहाथारि जोंहा मन्जुला मुसाहारि बिथांमोन दङ। आं नोंथांमोन गासैनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर आं जासिबाय। जे बाथ्राया जाबाय थांनाय 15 डिसेम्बर 2020 मायथाइयाव जोंनि जे बिटिआरनि जे सरकार, बे सरकारा जोंहा प्रमद बर' दैदेननाय जे सरकार, बियो समायखिरा लानाय जादों। बे समायखिरा लानायनि उनावहाय जोङो फैयै फैयै जोंनि दानि जे बिटिआरनि जे प्रमद बर' दैदेननाय जे सरकार, बे सरकारा 1 बोसोर 7 दान बे समसिम जों मोनफैनो हाबाय। आरो बे समनि गेजेरावहाय जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि उपिपिएलनि जानानै जोङो 2020 मायथाइनिफ्राय 2022 मायथाइसिम जों गोबां माखासे एक्टिभिटिफोर जोंनि बे ओनसोलाव गोबां माखासे जोङो हाबाफारिफोर जोंनि ब्लकनि दैदेननायाव जों बे खामानिफोरखौ जोङो मावखांबाय। आरो बेनि गेजेरजोंनो जोंहा दा रायजो राजाफोरनिसिम जोङो गोबां माखासे खामानि मावनायनि सायाव जोङो दिनैहाय फोरमायनो लुबैदों आरो फोरमायनो जोङो सिगांदों। दा रायजो राजाफोरनि बांसिन लुबैनाया बेनो जे जोङो दासिमाव मानो जेबो मोननो हादिया, जोङो दासिमाव दाबो जेबो मानो मोनफैदिया, बेबादि बुंनायखौ जोङो एसे रायजोफोरनियाव जोङो नुबाय थादों। दा बेखायनो जोङो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि उपिपिएलआ जोंनि समस्थियाव थानाय बायदि बायदि डिपार्टमेन्टनिफ्राय जे खामानि मावनो मोननाय बा जौगानायनि खामानि जे मावफुंनाय बे बाथ्राफोरखौ जोङो निस्सय रायजो राजाफोरनिसिम जों क्लियार खोथाखौ जोङो फोरमायनो लुबैदों। आरो जों आसा खालामदों बे फोरमायनायनि गेजेरजों रायजो राजाफ्रा निस्सय जे जोंनि गेजेराव गोनो गोथो जानाया क्लियार जागोन बा बेनि गेजेरजों रायजो राजाफ्रा स्पस्त' बाथ्राखौ मिथिनो मोनगोन, जों बेखौ सानदों। जे जोङो बुंनो लुबैगोन बा फोरमायनो लुबैगोन जोंनि नैबे 14 नं चिरांदुवार समस्थियाव फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो 76था जोङो खामानि जों मोनदों 2020निफ्राय 2023 मायथाइनि गेजेराव। दा बेहाय 8,96,39,500 जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जों मोननो हादों। आरो एमसिएलए फान्ड हिसाबै जोंहा 26था 26था। जों गासै खामानि मोननो हादों। दा बिनि गेजेराव जोंहा 1,10,60,000 जों बेबादि मोननो हादों। आरो 15 फाइनान्स हिसाबै जों गासै 46था 46था जों मोननो हादों। दा बिनि गेजेराव 4,94,83,099 जों बेखिनि मोननो हादों। SDRF फान्डनिफ्राय जोङो मोनसे मोननो हादों, 24 लाख जों बेखौ मोननो हादों। MLA LED फान्डनिफ्राय जों मोननो हादों 9था जों मोननो हादों। दा बेनि गेजेराव 20 लाख जों बेखिनि मोननो हादों। जे वाटार रिसर्स डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो मोननै मोननो हादों, जे बाहाय 72,96,596 जों बेखिनिखौ मोननो हादों। गुडविल मिसननिफ्राय जों गासै 3 मोननो हादों, 15,40,00,000 बेखिनिखौ जों मोननो हादों। आरो WPT and BC डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो 3 जों मोननो हादों, बाहाय 1,38,45,000 बेखिनिखौ जों मोननो हादों। जे बाहाय एडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय जों बाहाय मोन 8 जों मोननो हादों, बाहाय 1,81,00,000 जों बेखिनिखौ मोननो हादों। आरो जोंहा सयल कनजारभेसन डिपार्टमेन्टनिफ्राय जों बाहाय 3 मोननो हादों, बे जाबाय 54,60,000 बेखिनिखौ जों मोननो हादों। आरो हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय जों गासै मोनसे मोननो हादों, 15 लाखनि जों मोनसे मोननो हादों। JJM जोङो बे बिफाननिफ्राय 10था जों मोननो हादों। दा बेनि गेजेराव 12,66,85,000 बेखिनिखौ जों मोननो हादों। जे PWD डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो मोनसे मोननो हादों, दा बाहाय 1,55,00,000 जों बेखिनिखौ मोननो हादों। जे अंगनबादि सेन्टार बिनि थाखाय जोङो 18था जोङो 2020 2021 मायथाइनि थाखाय जोङो 2 कौटि जों बेखिनिखौ मोननो हादों। आरो MGMREGA जोंहा बिनि उनावहाय जोङो गुबुन गुबुन माखासे खामानिफोर जों निस्सय बाहाय जोङो मोननो हादों। जोंहा बाहाय GS seat जोङो थिं राननो हादों, 105 बान्दोल जों बेखौ राननो हादों। PM किसान हिसाबै जोंनि समस्थियाव 2500सो जों दासिमाव जोङो मोननो हादों। आरो सलार स्ट्रिट लाइट हिसाबै जोंहा 83 बेबादि जोङो मोननो हादों। चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय जों मोननो हादों 197 जों बेखौ जों मोननो हादों। 9,04,000 बेखिनिखौ जों मोननो हादों। सुरित फान्डनिफ्राय जों मोननो हादों 177, बिनि गेजेराव जोङो 10,38,000 जों बेखिनिखौ मोननो हादों। गियान सोरां बिथांखिनिफ्राय जों मोननो हादों 204 सानो जों होनाय जादों, 10,20,000 बेखिनिखौ जोङो मोननाय जादों। अनसाय बिथांखिनिफ्राय जोङो 131 सा मानसिनो जों होनो हादों। दा बेनि गेजेराव 6,55,000 बेखिनिखौ जोङो मोननो हादों। आरो बिनिनो PMAYG दा लुबाय थानाय जे न', बे न'आ जोंनाव जोंनि समस्ति हिसाबै जोंनि बियाब हिसाबै 1905 बेखिनिथा सुबुंनो जोङो न' होनो थांगासिनो दङ। दा बाहाय 24,76,50,000 बेखिनि जोङो रां मोननो हादों। आरो फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय जों बाहाय 12था 12था जों मोननो हादों, 66 लाख बेखिनिखौ जों मोननो हादों। आरो बिनि गेजेरावनो 2020निफ्राय 2021 मायथाइसिम जोङो थाथसाल हिसाबै 70था जों मानसिनो राननानै होनो हादों। ब्लेंकेट हिसाबै जोङो 580था सुबुंनो जों राननानै होनो हादों। जे जोङो ट्रेड हिसाबै खुन्दुं हिसाबै जोङो 600सा मानसिनो जोङो राननानै होनो हादों। आरो जोंहा स्पर्टस मेटेरियेल हिसाबै जों मोननो हादों भलिबलखौ 40था आरो क्रिकेट सेटखौ जोङो 25था जों मोननो हादों। आरो जोङो दा मोननो हाबावदों रिनिभेसन अफ नेशनेल हाइवे 127C जोङो बाहाय मोनसे स्किम मोननो हादों, 10 कौटिनि जों बेखौ मोननो हादों। आरो मडेल रेसिडेन्सियेल ट्रेनिं सेन्टार जोङो मोनसे मोननो हादों 2021 2022नि थाखाय 27 क्र'र बिनि थाखाय जोङो मोनसे स्किम मोननो हादों। आरो आपग्रेडेसन अफ साम्पु रिभार जोङो बाहाय मोनसे मोननो हादों 2021 22 मायथाइनिफ्राय 2 लाख रांनि। आरो बिनि अनगायैबो जोंहा 2022 आरो 2023 बे खामानिया दा जाफुगासिनो दङ। दा बेखौबो जोङो रायजोफोरनिसिम जोङो मिथिहोनो लुबैदों। दा बेनि गेजेराव दङ जोंहा एमजिएमरेगा हिसाबै जोङो गासैहाय 18था जों मोननो हादों। दा बाहाय 23,95,077 23,95,77,000 बेखिनिखौ जों मोननो हादों। आरो सानाना हिसाबै 671था जों मोननो हादों। बाहाय दङ जोंहा 4,10,92,660 बेखिनिखौ जों मोननो हादों। आरो जोंहा दा बाहायनो दंबावो मडेल अंगनबादि सेन्टार हिसाबै जोङो मोननो हादों 4, जोंहा बाहाय 50 लाख रांनि जों मोननो हादों। आरो जोङो फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो 12था जोङो मोननो हादों, 66 लाखनि थाखाय जों मोननो हादों। आरो बेबायदिनो जोंहा दा गुबुन गुबुन माखासे जोङो रायजो राजाफोरनो बायदि बायदि मुवा बेसाद राननाय बे सोलिगासिनो दङ आरो जों होबोबाय थादों आरो इयुनावबो निस्सय जों होलांबाय थानो जोङो नाजागोन, बेखिनिखौ जों मिजिं खालामदों। आरो जोंहा दा नैबे खामानिया जेरैबायदि मावजागासिनो दङ, बेयो जेरैबायदि जाफुंसार जानो थांगासिनो दङ, बेखौ जोङो निस्सय गोग्गानानै बुंनो हायो। आरो जोङो उननि समावबो जथेस्थ' जों खामानि मावनो जों नाजालांगोन, रायजोफोरनो होलांनो जोङो निस्सय जानजि खाफ्रागोन, बेखिनिखौ जों मिजिं खालामदों। आरो जोंनि नैबे 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटिनि सिङाव माखासे खामानिफ्रा दा सोलिगासिनो दङ। बे खामानिफोरखौ जों एसे रायजो राजाफोरनिसिम जोङो खिन्थानो लुबैदों। जोंहा दा मडेल रेसिडेन्सियेल स्कुल बे रुनिखाथायाव दा लुजागासिनो दङ, बे सोलिगासिनो दङ। बे 1 बोसोर 2 बोसोरनि गेजेरावनो बे स्कुला निस्सय बेखेवजानायनि लामायाव फैगासिनो दङ, बे मोनसे। आरो जोंहा देवस्रियाव बुनियादि साइस्थ' केन्द्र बे लुफुंजानो थांगासिनो दङ, बेखौ जोङो नैबे बोसोरावनो बिनि अन्थाइ खाम्फानि गायसननाय जे हाबाफारि बे जागोन, बे मोनसे। आरो जोंहा सान्थिपुर नाकेदारियाव एडिसनेल नवोदया बिद्यालया बिनि लुनाय खामानियाबो निस्सय जानो थांगासिनो दङ। नैबे बोसोरनि जोबनायथिंहाय बेखौ अन्थाइ खाम्फा गायसननायनि जे हाबाफारि बेखौ खालामनो थांगासिनो दङ, बे मोनसे। आरो जोंहा सान्थिपुराव कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालया बेनि स्कुलखौ जोङो दा बावैनो खालामनो नाजादों। आरो अल बाउन्डारिनि खामानिया दा सोलिफुगासिनो दङ, मावगासिनो दङ, बेखौ जों बुंनो हायो। आरो जोंहा दा रुनिखाथा 30 बेडेड हस्पिटाल बिनि लुनायनि खामानिया जोब्बाय। दा सरकारनि माखासे जे सिस्टेमफोर जे प्रसिडिउरफोर बाहाय नोङो माखासे डक्टर नार्स थिसननायनि जे हाबाफारि बेखौ अफिसियेलि रान खालामनायखौ जोङो मोननो हादों, बे मोनसे। आरो जोङो दिनैहाय खुंग्रियाव मोनसे 1 कौटिनि अडिट'रियाम हल लुनो थांगासिनो दङ, बेखौ जोङो निस्सय नैबे बोसोरनि जोबनायथिङाव जोङो बेखौ अन्थाइ खाम्फा गायसननायनि जे हाबाफारि बेयो सोलिगोन, बे मोनसे। आरो जों दिनैहाय नुदों जोङो रुनिखाथा बाजाराव SBI जे बेंक, बे बेंकखौ दाख्लैहाय जोङो 4 मार्चखालि बेखौ जोङो बेखेवनाय जाबाय। बे जोंनि थाखाय खोब देरगाथावना बाथ्रा, बेखौ जोङो मिजिं खालामनो हायो। आरो जों दिनैहाय नुदों जोंनि नैबे 14 नं चिरां दुवार समस्थियाव गोबां औवानि दालां बेबादि गाज्रि जानाय माखासे दालांफोर, दंफांनि दालां बेखौ मावनो थाखाय दिनै नैबे जिखिनि हाबाफारिफोर बे सोलिगासिनो दङ। थाबैनो बिनि एक्सन प्लाना ओंखारसिगोन आरो एक्सन प्लान ओंखारनाय लोगो लोगोनो जोंनि बे खामानिखौ जोङो मावफुंनो जोङो निस्सय नाजागोन, बेखौ जोङो बुंनो हायो। आरो जों दिनैहाय नुदों जोंनि नैबे समाजनि सिङावहाय जोंहा 3थामसो बन्दन बिकास केन्द्र बे दा खामानिया सोलिगासिनो दङ। जा बे बिरिंसिगुरियाव मोनसे, रुनिखाथायाव मोनसे आरो लाइमुथियाव मोनसे बे बन्दन बिकास केन्द्र बिनि खामानिया निस्सय सोलिगासिनो दङ, बेखौ जोङो बुंनो हायो। आरो दिनैहाय जोङो नुदों जोंहा हाथिसाराव मोनसे IB guest house लुनो थांगासिनो दङ, बे 2 कौटिनि जागोन, बेखौ जों बुंनो हायो। आरो जोंहा थाइखाझरियाव मोनसे मडेल स्टेडियाम बेखौ लुफुंनो थांगासिनो दङ आरो बेखौ लुफुंनो हायोबा निस्सय जोङो बे ओनसोलनि गेलेनायनि बिथिङाव जों निस्सय माबा मोनसे मोजां फिथाइ जों मोननो हागोन, बेखौ जोङो बुंनो हायो। आरो दिनैहाय जोङो नैबे सामथाइबारिनिफ्राय हाथिसासिम जे थांनाय लामा नेसनेल हाइवे 127C बिनि खामानिया बे थाबैनो जासिगोन। जोङो मिथिनायाव थाबैनो बिनि जे खामानि बे खामानिया स्टार्ट जासिगोन, बेखौ जों मिथिदों, बे मोनसे। आरो दिनैहाय जों नुदों जे जोंहा नैबे ओनसोला जा हाथिसार आरो देवस्रि आरो सान्थिपुर बे 3 प्राइमारि कमिटि एबा BCDCआ जोंहा बर्डार एरिया डेभेलपमेन्ट फान्डनि माखासे जा अनसुंथाइ जा मोननो हायो आरो बे अनसुंथाइनि खामानियाबो थाबैनो मावफुंजागोन, जों बेखौ मिजिं खालामदों, दा आसा खालामदों। आरो बेनि अनगायैबो जथेस्थ' जोंहा बायदि बायदि माखासे जौगानायनि जे हाबाफारिफोर, बे हाबाफारिफ्रा जागोन। आरो बेनि गेजेरजोंनो जोङो नैबे जोंनि 14 नं चिरां दुवार समस्थिया दिनै नङा गाबोन निस्सय जोङो जथेस्थ' जौगानाय फारसे जोङो लांनो हागोन, जों बेखौ मिजिं खालामनो हायो। जोङो गोबां माखासे खामानिफोर जों दिनै जेरैबायदि मावनो नाजादों बा मावगासिनो दङ। दा बेनि गेजेराव जोंहा दा जोङो हाथिसाराव जे जोङो मोनसे समाव बरिंनि दै जों मोनलोङाखैमोन। 17था बोसोराव बिपिएफनि खुंथायाव जोङो मोनब्रैल' बरिं मोनदोंमोन, खिन्थु जोंनि नैबे इउपिपिएलनि सरकाराव, प्रमद बर' दैदेननाय सरकाराव जोङो दा गासै मोन 15था बेबादि जोङो बरिं खालामनानै होनाय जाबाय। आरो बेनि अनगायैबो जोंहा दा गुबुन गुबुन जायगायाव बेबादि बरिं खालामबावनायनि दै मोनलोंहोनायनि जे राहा, बेखौ जोङो खालामनो नाजागासिनो दङ। बे मोनसे। आरो मोनसेया जाबाय जोंहा दा सेल्फ हेल्प ग्रुपनो जेरैबायदि जों मोनसे समाव खोथा होबोदोंमोन जे 30,000 75,000 रां होनायनि बाथ्रा, बेखिनिखौ जोङो जेब्ला बुंबोदोंमोन, नाथाय जोङो दा आथिखालाव जे बिटिआर सरकार, आसाम सरकार आरो भारत सरकारनि जे नोजोराव दा मोनसे क्लास्टाराव जे 20 लाख होनायनि जे बाथ्रा, बेखौ जोङो मिथिबाय थादों। आरो बे होनायनि खामानिया निस्सय गुबुन गुबुन जायगायाव जाबाय होननानै जों मिथिदों। थाबैनो जोंनि नैबे समस्थिनि सिङावबो बे होनायनि थांखिया निस्सय फैसिगोन, बेखौ जोङो बुंनो हायो। आरो जों दिनैहाय नुदों जोंहा नैबे जोंनि समस्थिनि सिङाव जोंहा दा माखासे क्लाबफ्रा रेजिस्टार जाबाय, माखासे क्लाबफ्रा दासिमाव रेजिस्टार जायाखै। दा बे रेजिस्टार जायै क्लाबफोरखौ रेजिस्टार खालामनायनि थाखाय जों दिनै थांखि लादों। आरो बेबायदिनो जों गोबां माखासे खामानि मावनायनि जे थांखिफोरखौ जोङो निस्सय लानानै दङ। आरो बे थांखिनि गेजेरजोंनो जों निस्सय खामानिखौ मावलांबाय थानो जों नाजागोन। दा जों बेखौल' खावलायनो लुबैदों जे जोङो दा जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव बा जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव जे जोंनि गेजेराव एसे जे बेले बेजे साननाय, गोनो गोथो साननाय, बे साननायफोरखौ जोङो निस्सय गैया खालामनांगोन। जे प्रमद बर'नि जे दैदेननाय जे UPPL सरकार, बे सरकारखौ निस्सय नोंथांमोना फोथायनाय लाखिनांगोन। जों आसा खालामगोन जोङो नैबे 1.5 बोसोरावनो बा से बोसोर 7 दाननि गेजेरावनो जथेस्थ' जोङो नैबे रायजो राजाफोरनिसिम जे जोङो खामानि मावनानै होदों बा खामानि मावनानै होनो हादों, जों बेखौ मिजिं खालामदों। आरो फैबाय थानाय समाव निस्सय जोंनि सरकारा जेसेबां दिन थागोन बे समसिम निस्सय जोङो रायजो राजाफोरनिसिम जोङो माबा मोनसे हैनायनि बा माबा मोनसे मोनहोनायनि थाखाय जोङो निस्सय खामानि मावनो नाजागोन, बेखिनिखौ जों मिजिं खालामो। मानोना जोंनि सरकारा परिबर्तन सरकार, जोंनि सरकारा रायजोनि सरकार। दा जोङो रायजोनि खामानि मावनो फैदों, जोङो निस्सय रायजोनिनो खामानि मावनो जोङो नाजागोन। आरो दा बेखायनो आसा खालामबाय जाहाथे रायजो राजाफ्रा एसे गोसो हमथानानै जेन फोथायनाय लाखिनानै जेन जाहाथे गावखौ जाहाथे हमथानानै जाहाथे दोनथ'यो, बेखिनिखौनो आङो खावलायबाय। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेयार पइन्टआव नोंथांमोना SSC, bank PO, bank clerk, bank SO, UPSC, FSC, defence, railway, state, estate, insurance, AAO, ADO, एसिसटेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिसननि थाखाय इन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिहोनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GD नि आनजादाव गासै 11सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700 2026133 9101536360। 700 2026133। 9101536360।